नासनानै नुयोब्ला सोरबा लायोब्ला बेखौ बबेबा मोनसे आफादाव नङाबा गामियाव हेल' खुलुमबाय बयखौबो दिनै गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावबाय आङो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय सानथाम सिगां जे एक्सिडेन्टजों जिउ गोमालांनाय बिरजय ब्रह्म सारनि सायाव बे भिडिअखौ आङो दाख्लैनो बानायनो सानदोंमोन नाथाय आङो समनि आंखालखाय बे भिडिअखौ बानायनो हायाखै बेनिखायनो आङो दिनैहाय लेटब्लाबो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना हयथ' सिगां नुखांजोबखाबाय जानो हागौ फेसबुकआव इउटुबाव चिरां जिल्लानि गोबां इउटुबारफ्रा बिरजय सारनि सायावहाय भिडिअ बानायदों आरो थांदों बिथांनि गोथै सह'खौ गारनायाव नायहैदों थांदों महाय मा जादों गासैखौबो बिजिरनानै नोंथांमोननो खिन्थाजोबदों नाथाय आंनि भिडिअ बानायनाया गोबां लेट जाबाय बिनिखायनो नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय बिरजय सारखौ गोबां मानसियानो सिनायै गैया आरो बिथाङा दायो चिरां जिल्ला आमटेका कालिचरन गुरुदेब एकाडेमि फरायसालिनि गाहाय प्रिन्सिपाल महरै दङमोन आरो बिथाङा बिनि अनगायैबो गोबां मासि बिथाङा समाजनि धोरोमनि हारिनि बैफोरावहाय माने मासि लानानै दङमोन आरो बिथाङा आमटेका दैमालु इउनिटनिबो बुंथिगिरिमोन आरो बिनि अनगायैबो गावसोरनि ब्रह्म धोरोमनिबो बिबान लानानैहाय मावगासिनो दंमोन बिथाङा लोगोसे बिथाङा गावनि बिसि आरो सासे फिसाजोजों संसार जागासिनो दंमोन बिराद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनि बिसिनि हालोदा माबायदियाव दं दा जोंथ' मेगनजों नुवाखै जाहैबाय खाथिनि गामिनि मानसिफ्रासो मिथिसिगोन बिथाङा ओरैबायदि मोजां मानसिमोन गावनि फरायसाफोरखौबो ओरैबायदि गियान होयोमोन ओरैबायदि फोरोङोमोन ओरैबायदि बोसोन होयोमोन हयथ' नोंथांमोना गामि खाथि खालानि जायगानि एरियानि मानसिफ्रा बिथांखौ मिथियो जानो हागौ बिदिनो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा मोजां मानसि जायफ्रा साननाय हनाया मोजां जायनि गोसोआ मोजां बैफोरखौसो इसोराबो थाब थाब लाङो होननानै बुंनाय रावा बेनो दायो बिथाङा गोबां मानसिनि गोरबो बिखायाव दुखु दाहा गालांबाय गोबां मानसिखौ बिथाङा सोगाबलांबाय हरखाबै बेफोरबायदि रुंसारि जालांनानैहाय दा बे रुंसारिया माब्रै जानो मोनखो होनोब्ला मेट्रिक रिजाल्ट मोनसावलाबाय पास जालाबाय बिनिनो मोनसे मास्टारजों मास्टार सावरायनायनि मेल दङमोन होननानै बुंदों चिरां जिल्लानि काजलगावआव दा बेयावनो फैनानै बिथांमोना माने मिटिङा 9टासिम जाखादोंनो बेयावनो 9टासिम जानायाव हजों थाङै थाङै आमटेकासिमावहाय 1टासिम जाहैदों बिथांमोना थांनानैहाय बिनि उनावहाय आमटेका गावनि फरायसालियावहाय लोगोफोरजों गावस्रालायनानै गाव हारसिं थांनायाव बे आमटेकानिफ्राय दैखरगुरि थांग्रा लामा दसे सालाङि बारनानैहाय माने टार्निं दं बे टार्निंआवनो बिथाङा एक्सिडेन्ट जानानै बेयावनो थैहैदों बेबो हरनि 1:15 एबा 1:30 बेफोरबायदि जासिगौमोन होननानै बुंदों टाइमाखौहाय माथो खालामबावनो हरखाबै बेफोरबायदि जानानै थांबा बेयावथ' एसे जायगाया एसे ओरैहाय टार्निं जादों बेयावहाय हम पाइप ना माबाबो दङ आं बावबाय जायगाखौ थांबाय थांनायालाय हम पाइप ना माबा लागायनायनि दङ बेयावहाय माने रडनाबो एसे गाख्लालायनायनि दङ हयथ' नोंथांमोना भिडिअफोरावबो नुबाय जानो हागौ आं बे लामाजों थाबायैया गोबावसै बिनिखायनो आङो दा बावबाय बे लामाखौहाय माबायदिमोन महरा गोसोआव जोबोद दुखु मोननाय फैदों बेफोरबायदि मोजां फोरोंगिरि मोजां बोसोन होगिरि मानसिफ्रासो बे बुहुमनिफ्राय थाब थाब बिदाय लानानै थाङो जोबोद दुखुनांथाव आरो लोगोसे बिथाङा जाखांफुनाय इउटुबारबोमोन नोंथांमोना बिथांनि भिडिअफोरखौ थांनानै नायहैला अनेक सोलोंथाइनि आरो गियान बेफोरखौ नोंथांमोना बिथांनि भिडिअनिफ्राय सोलोंनो मोनगोन बिथाङा माबायदि मानसिमोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंबो मिथिगोन आरो आं नोंथांमोननोहाय बिथांनि भिडिअखौ लास्टआवहाय देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना आरो बिनिफ्राय बांसिन बिजिरबावनो लुबैदोंब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै नायहैब्लानो जाबाय बिथांनि चेनेलनि मुङा जाहैबाय बिरजय ब्रह्म दा बिथांनि चेनेलखौ बिसि सालायगोन ना सोर सालायगोन जेबो बुंनो हाया हयथ' बिथांनि चेनेला दा गायबबो जानो हासिगौ हयथ' बिसिया क'डफोरखौ मिथियोब्ला सलायनोबो हागौ बेफोरबायदि आरो दायो नोंथांमोना बिरजय सारनि गावनि फरायसाफोरनि सायावहाय माबायदि बोसोन होयोमोन निसाफोरनिफ्राय जाग्रा लोंग्रा सोबग्रानिफ्राय माबायदि आनज्रायनानै थानांगौ बेफोरनि सायावहाय एसे गावनि फरायसाफोरखौ सांग्रां होनायनि दङ नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ एसे नायलांब्लानो जाबाय
ड्राग्स बेफारिफ्रा जोंनाव फैयो दा जों बेखौ आं एबा जों सारमोना एबा अबेबा मोनसे आफादा कन्ट्रल खालामनो हानाय नङा खोनाबाय दा जेसेबांसिम नाजागोन एसेबांसिमबाबो कन्ट्रल खालामनो हानाय नङा माब्ला जेब्ला जोंनि बेयाव एरियानि गथ'फ्रा ड्राग्सनि फारसे गोसो जायो बेयाव साफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मानसिफ्रा नाजानांगोन फरायसाया गावनो गाव नाजानांगोन गार्जेनाबो नाजानांगोन फोरोंगिरि नाजानांगोन समाज बिथिङाव नाजानांगोन होमबासो ड्राग्सनिफ्राय जोङो मुक्त जानो हागोन एबा फ्रि जानो हागोन लालांनांगौ सोरबा जुदि ड्राग्स लानाय नुयोबा सोरबा लायोब्ला बेखौ बबेबा मोनसे आफादाव नङाबा गामियाव सोरनिबा न'आव बा सोरबा बिमानो बा बिफानो अननानै खोन्था बहाबा लामा दथ'खायाव बबेबा खन्द'आव जुदि सोरबाफोर लायोब्ला एबा बेबायदि खामानियाव थाङोब्ला बे जाबाय ड्राग्स आरो दानिया मोनसे बेखौ बुङाब्ला जानाय नङा जोंनि हिनजावसा फरायसा गथ'फोरखौ आरो हौवासाफोरखौबो उन्दै उन्दै बैसोआव आलासि जादावलाहैनाय 12, 13, 14 बोसोर बैसोआवनो सेंग्राफोरजों बहाबा नङा बहाबा थांलाबायनाय गोदाव सोराव बाइक गाखोलांनाय गोजान जायगायाव पिकनिक स्पट बहाबा थांलाबायनाय बे जानो मोननाय नङा मानो होनबा बुजाला बुजालि जागासिनो अबेबा अफिसाव बहाबा गामियाव सोरजोंबा हमनानै लाखिजानाय गामियाव मिटिं खालामजानाय थाखा फोनांजानाय जालागासिनो बियो जाहाथे बियो जाया जोंनि फरायसाफ्रा साफ्रोमबो बेयाव थानाय फरायसाफ्रा जानाय नङा जों गाबोन समनिहा एबा साननै सानथामसोनि उनाव बा बोसोरसेनि उनाव जोंनि फरायसाफोरखौ माबा मोनसे दाय मोननानै जोङो बिजिरनो गोनां जाया जाहाथे आं बेखिनिखौ खावलायबाय बुजिदों दा हा बै साहाथिंजायनिफ्राय फैनाय दङ ओरै माखासे हिनजावसा गथ'फोर दङ सालबारि बालाझार गोजोनपुरि ओरै साइडनिफ्राय बहाबा बेरायहैनाय आं दाखालि खौरां मोनदों बलामगुरि फांसन गसाइगावनो बहाबा थांलाबायनाय मानाय जाहाथे बियो जाया दाख्लैसो आरो बै बहाबाहाय फवालि माबा माबिनि जिखुनु जाया माथो जिखुनु फरायसालियाव फराया जोंनि फरायसा जोंनि गथ' ओंखायनो खावलायदों जोंनि उन्दै फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे गाज्रि जाया बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो खावलायगोन सारमोना गोसो होदों मेडाममोना गोसो होदों गासिबो सारमोना गोसो होदों जाय गोसो होनायखौ दिनै जोङो बेयाव नुदों हा मोजां सुबुं सम्पद दानो थाखाय बयबो गोसो होदों दा बेयाव जोंनि फरायसाफ्राबो बाहागो लानांगोन आरो बेखिनिखौ बुंबाय दिनैनि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला उरायहोनाय आरो दसे लामा हान्थिनाय हाबाफारि आरो बेयाव जखननाय जोङो जिरायनानै फंनैसो बाथ्रा सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बे बुब्लियाव फोजोबनो सानबाय